बे फुंखा बिसुबो बिजाबावहाय गासै 15तासो आर्टिकेलखौ नुनो मोननाय जादों। बेयाव खैराबारि हालामनि गोजाम गोदान लिरगिरि बिथांमोननिफ्राय बेवहाय आर्टिकेलखौ लानाय जादों आरो गाहायै बेवहाय बैसागो आरो हारिमु आरो बर' हारि जौगानायनि सोमोन्दै बेवहाय हयथ' बिथांमोना गावबा गावनि आर्टिकेलाव हयथ' मेनसन खालामदों, बेखेवदों। दा बिथांमोननिसिमबो आङो साबायखर बावबाय। दा बे समावहा आं बेखौनो बुंनो सानो, बैसागुआ बर' हारिनि मोनसे एंगार हायै बोथोरारि बोसोराव खेबसे जानाय गिदिरथार रंजाथाइ फोरबो। बे फोरबोजों जोंनि संसार जानायाव, जोंनि जिउ दैदेननायाव आरो जों जाथि हिसाबै बे फोरबोनि गेजेरजों जोङो गावखौ बुहुमाव गायसनबोनो, सिनायथि होबोनो हाबोदों। आरो बे फोरबोनि गेजेरजोंनो दिनै बर' हारिया मोनसे गोख्रों राव, थुनलाइ, हारिमु थानाय, गावनि दोरोङारि नेमखान्थि, आसारखान्थि, धोरोम गासैबो जिहेतु दंखायो मोनसे जोङो थागिबि हारि हिसाबै। दा बेखौ जुदि जों नायोब्ला बे बैसागो फोरबोनि गेजेरजों जोंनि बैसागो फालिनायजों लोगोसे हारिमु सिबिनायजों लोगोसे बेवहाय जोङो राव, थुनलाइ बेफोरखौ जोङो फेहेरनायनि, फोसाबनायनि जोङो हाबाफारिखौ, बिथांखिखौ लाबोनो हादों। दा बे समावहाय बे बैसागो फोरबोआवहाय जोङो बर'नि जिखिना जोंनि हारिमु, बे हारिमुखौ जोङो दिन्थिफुंनो हायो। आरो बे बैसागोआनो जाबाय जों आजौ आबै आबौ बा आजै आजौमोननि गोलाव समनिफ्रायनो जि फालिबोनाय मोनसे दोरोङारि फोरबो। आरो दिनै जोङो बे फोरबोखौ गामि गालानिफ्राय लानानै दिनै जों जौस्राङावहाय बेखौ जयै गासैबो गामिनि रायजो राजा, ओनसोलनि रायजो राजाया दिनै खौसे बेखौ जोङो फालिदों, रंजादों। दा बेबायदि थासारियाव जोङो दिनै बैसागो फोरबोखौ जोङो जौस्राङाव लानानै फैनो हाबाय। आरो बे बैसागो फोरबोनि गेजेरजों दिनै जोङो नुनो मोनदों, दा फोरबोनि गेजेरजों जोङो बोसोरनाङै जिहेथु जोङो आबादजों सोमोन्दो थानाय, मिथिंगाजों सोमोन्दो थाग्रा मोनसे हारि हिसाबै जोंनि थांना थानाय जिउ राहा दैदेननायाव जों आबादजों सोनारनानै थायो हिसाबै बे फोरबोआ आबादजों जोंनि संसार जानायाव गोथौयै माने सोमोन्दो दङ। दा बेखायनो बे फोरबोखौ आगोलनि समावहा जोङो